क'क्राझारनि खारगावआव हा खोन्दोखौ लानानै दावराव दावसि। मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुङा जेबो सावरायनाय गैयाजासे लाइमोन जौगाफु कमिटि हलखौ सिफायदों। नंगौ, क'क्राझार जिल्लानि खारगाव गामियाव 2 बिघा 16 लेसा हा खोन्दोखौ लानानै लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोर आरो मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुंनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला लाइमोन जौगाफु कमिटिया बे हाखौ गोदो गोदायनिफ्रायनो लाखिना दोनदों। नाथाय बे गामिनिनो मनज ब्रह्म मुंनि सासे सुबुङा सोरनिबा थुनज्लायनायाव हानि माखासे बाहागोखौ गावहा मोननांगौ होननानै गामिनि रायजो राजा आरो लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरजों जेबो सावरायालासेनो लाइमोन जौगाफु कमिटिनि न'खौ JCBजों सिफायदों। जायनि जाउनाव लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों गोबां दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों सोंखारिदों। लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला मनज ब्रह्मआ लाइमोन जौगाफु कमिटिनि बेरेखायै क'क्राझार पुलिस थानायाव केसबो होदों आरो 2 बिघा 16 लेसा हाया आजै आजौमोननि समनिफ्रायनो लाइमोन जौगाफु कमिटिनि, बेनिखायनो बे हाखौ हगारनो हाया होनना लाइमोन जौगाफु कमिटिनि सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों फोरमायदों। मनज कुमार ब्रह्म होनो जों गामिनिनो मानसिया गावनि हाया जाहैबाय एसे नांजाबनाय दंखाय गावहा मोनजानो लुबैदों। बेनि थाखाय जोंबो रागा जोंदों, जोंनि कमिटि हलखौ सिफायग्रोदों बियो बिना पारमिसननि थाखाय। बिमा पारमिसननि सिफायनायाव जोंबो रागा जोंदों। जों गोदोनिफ्रायनो दंमोन, दखल खालामनानै दोनखानायमोन जों। दा नै दासो गेजेर खन्द'आव 2017आवबो जेबो डिस्टार्ब खालामाखैमोन। नै दासो मैया दाख्लैसो सोरनिबा खोथा मोननानै गावहा मोननांगौ राइट होननानै गावहा जि माबा जादों आरो जोंनि रायजोखौबो केस होदों, गावबुरा सेक्रेटारिखौ केस होदों। दाख्लैबो थांखांबाय, जों थानायावबो थांदों। थांनानै रायज्लायसेयावबो दा जों बुंदोंमोन अननानै नों ओरै केसखौ उइद्र' खालामदो, उइद्र' खालामाबो जाबाय। दा ओरैबायदि जाहैनानै थाबावबाय बियो, मोनसेयाव जाहैबाय ओरैबो जाया ओरैबो जाया, मालायनि खोथा लानानैसो मावनाय। गावथ' जेबो रोङा रोंनाया, गाव जों मिथिगौ जोंनि न'जों नांजाबनाय मानसियाबो। दा बेनि सायाव माबाफोर साननांगौबा जोंनाव बिना पारमिसननि जोंनि कमिटि हल सिफायनायावबो जों दुखु मोनदों। सिफायनाङामोन आरो सोंनांगौमोन। खावलायगोन जेनेबा माने बेबायदि खामानिखौ दा मावथों, नङा होमबा? मावनो नाङामोन, बिदि मावनायावथ' जोंबो दुखु मोनखागोन मोननाया। थारमाने जोंनाव सोङा हवासा मावबोबायना बिसोर, बे मावनायाव जोंहा दुखु मोननाय फैदों आरो। सोंनानै मावबा जों जेबो साननाय नङामोन आरो नांगौ बेनो लामा नांगौ, लामाखौ जों हगारना होगौमोन रायजोजों रायज्लायलायनानै, जों सेंग्राफोरजों रायज्लायलायनानै जयैनो। लाइमोन कमिटिनि जों माबा नालाय, मेम्बारफोर नालाय जों, ओमफ्राय जों बेखौ हगारनो हागौमोन। खिन्थु जों दा हगारा। दा बिना पारमिसनै बिसोर सिफायबाय नालाय जों हगारला, लामाखौबो हगारला, ओमफ्राय जोंनि दखलावनो थाजोबगोन बियो। दालालखौथ' जों बुंथ'ला, बिनि नामखौ जों लाथ'ला। दे जाबाय दे। गावनि लाइमोन जौगाफु कमिटिनि जानानै आङो गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आं हामबाय होनो। आं दा मोनसे प्रेस मिट होनो सानदों। जोंनिनो गोदोनिफ्रायनो थाबोनाय जोंनि हा दङ बेहाय गामियाव, आरो जोंनिनो आबै आबौनि दिनावनो जों बेखौ नेनानै लानाय, बहुद गोबावनिफ्राय जों बेखौ संग्राम खालामबोनानै जोंहा बेखौनो जों लाखिनानै दोननाय हाखौ जोंनिफ्राय माखासे षड़यन्त्र बाहायनानै गामियावनो खयजनमान दं, माने गावसिनि खिथुनि हानिफ्राय खरसाखौ मोननांगौ होननानै मोनसे माबा दंखायो नामा होननानै मानानै सोरबा बिब्तिगतनि थुनायाव बिसोरो माने जोंनि रायजोखौ मिथिहोआलासिनो गावसोर सिंजों मा मावखुमादों जोंबो मिथिया। बिनि थाखायनो जोंबो एसे माने सेंग्रा, जोङो देरफुनाय इयुन लाइफनि बहुद जोंहा मोनसे माबानि जौगाफु लाइमोननि जोंहा मोनसे साननांगौ लागा दं नालाय, बिनि थाखायनो जोंनि बे लुखानाय लाइमोन कमिटि जौगाफु न'खौ JCB लागायनानै बे बिब्तिगतआ सोरनिबा षड़यन्त्र बाहायनायाव बेखौ देखुनायनि थाखाय जोङो गोसोआव आघात मोननानै जोङो सोंखारिदों। दा मिडियानि गेजेरजों आं बुङो, जों बे हाखौ
खुनु बेला जों रावनोबो हगारनो हानाय नङा जोंहा जोंनि मोनखानाय थाखानाय जों गोदोनि आबै आबौनि दिनावनो जों लाखानाय आरो रायजोआ जोंनो गावबुराया बुंखानाय जों नोंसिनो जों हगारना होबाय नोंसोर मा खालामो खालामा बिनि थाखायनो जोङो मोनसे ग्रुप जानानै जोङो खारगावनि जानानै जों सेंग्रा देरफुनाय जानानै जों जौगाफु लाइमोन कमिटि दानानै जों बे हाखौ जोङो लानो सानदों माने लाखानाय आरो लाखाबायानो जोंनो गोदोनो हगारखानाय आरो जोंहा बेहाय बे हाखौ लानानै जोंहा बुहुत माने बेहाय माने फिउचारनि लाइफनि जोंनि इयं जेनेरेसनखौ जों साननांगौ लागा जायो बिनि थाखाय जोङो बुहुत हाखौबो जों हगारबोबाय खिन्थु जों बेखौ हगारनो हाया होननानै जों दा बिनि थाखायनो जों एसे गोख्रों सोर सेनो नागिरदों मा नाम दा माने जोंनि गामिनिनो बिबथिक गथ' मनज कुमार ब्रह्म होननाय दा बिस्रा माने हाया ओरै खिथुआव दङ दा हा खिथुआव थानाय माने खरसाखौ मोननांगौ बेफोरबायदि मोनसे गावस्रा षड़यन्त्र बाहायदों दा बेजों मनज कुमार ब्रह्मजों सोरबा बाहेरानि आउटनि मानसि सोरबा नलेज होनानै थुग्रा मानसि दं दा बेखौ जों बुंथ'ला नामखौ जोङो गोसोआव दं खिन्थु जों जेबो बुङा खिन्थु जों मिडियानि थ्रुयै जों बे हाखौ जों हगारनो हानाय नङा खुनु बेला बेनो आरो आंनि बुंनांगौआ आं बिनि गेजेरजों आं मिडियानि बुंनायखौ खुलुमनानै हगारनाय गाँवर मनज ब्रह्म एजन व्यक्तिके माने पुसिं দি पेলাই সেই বস্তুটো আমাকে বিনা পারমিশন নুদোখাকে এই বস্তুটো মানে জিএসপি লগাই এইটো সব ভাঙাই দিছে সেইকাৰণে আমি মানে সেই ভাঙা কাৰণে আমাকে ইনফরমেশন নিদিয়াৰ কাৰণে আমি বহুত খং উঠি পেলাই মানে কিছুমান মানুহ আমি মিলি জুলি সেই বস্তুটো আমি একশন লৈছোঁ আৰু কি সেইকাৰণে আমি গাঁও নিদিম কিন্তু আমাৰ বস্তুটো আমাৰ সম্পদ আমাৰো থাকিব সেইকাৰণে আমি সবে মিলি জুলি সেই বস্তুটো আমি যিমান আমাৰ কিবা জেনেৰেশ্যন ল'ৰাগিলা আছে এইটো আমাৰ ফিউচাৰৰ কাৰণে যেনিবা আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে সেইকাৰণে আমি এই বস্তুটো আমি কাওক দিব নিবিচাৰোঁ আৰু এইটোৱে আমি মাটি আমাৰো ৰাইজৰ মাটি যেনিবা আমাকো চব মানে ৰাইজৰ মানুহে আমাকে কৈ দি মানে সেই বস্তুটো চেংৰাগিলাক মানে আমাকে দিছে আৰু কিমান আছে মাটিটো 2 বিঘা 65 লেচা আছে তাৰপিছত সেই লেচাটো আমি যেনিবা আমি সোমাই পৰা আমি সেই বস্তুটো দখল কৰি যেনিবা আমি সেইবোৰ কমিটি হ'লেও বনাইছিলোঁ সেই কমিটি বনাই পেলাই আমি সেই বস্তুটো যেতিয়া আমি কিবা কৰিম সেই বস্তুটো আমি সুবিধাটো পাই মানে সেই বস্তু ভালকৈ বনাম বুলি ভাবি ৰাখিছিলোঁ তাৰপিছত সি মানুহ আহি পেলাই মানে পুচিং দি পেলাই মানে দি কিবা গতিকে সেই কমিটি হলটো নুদোখাকে আমাকে মানে জিএসপি লগাই এইটো ভাঙাই দিছে আৰু সেইকাৰণে আমিতো আলোচনাও কৰা নাই মানে কোনো মানে সোধা নাই আৰু কি নুসুধাকে মানে সেই বস্তুটো ভাঙাই দিছে সেইকাৰণে আমি বহুত মানে মনত দুখ পাই পেলাই মানে কিছুমান মানুহ আমি ফোনত মানে কল কৰি মাতি পেলাই সেই বস্তুটো আমি এতিয়া একশ্যন লৈছোঁ আৰু কি আমি কিন্তু সেই আমাৰ ভূমি পাট্টাটো আমি দিব নিবিচাৰোঁ আৰু কিন্তু আমি সেই বস্তুটো আমি নিজৰ বস্তু আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে জেনেৰেশ্যন কাৰণে চবৰ কাৰণে সেই বস্তুটো আমাৰ ৰাইজৰ খাৰগাঁও জৌগাফু লাইমৰ কমিটি হয় আমি সেই বস্তুটো আমি কৈছোঁ আৰু মনোজ ব্ৰহ্মক আপুনি আহ্বান কৰিব নেকি যাতে এই দখল কৰাৰ পৰা দূৰত থাকক দূৰত থাকক সেই বস্তুৱে মই ভালে মানে তাক মানে ক্ষমা বিচাৰোঁ আৰু কি যাতে এনেকৈ আমাকে মানে অশান্তি কৰিব নালাগে লাগিলে ভালকৈ আলোচনা কৰি ভালকৈ কিবা ডিছকাছ কৰি সেই বস্তুটো ভালকৈ মানে কি হৈছে কি হোৱা নাই আৰু নিজেতো মানে আমাৰ গাঁৱৰে ল'ৰা তথাপিও সেই আমাৰ ৰাইজৰ লগত কেনেকৈ পাৰিব আমিতো চেংৰাহে যেনিবা ইয়ং লাইফত দেখা ল'ৰা সেই দেখা ল'ৰাৰ কাৰণে আমি সেই বস্তুটো কামটো মানে একেলগে আমি মিলি এইটো কিবা এটা মানে ফিউচাৰত কিবা এটা আমি গ্ৰোথ আনিব বিচাৰিছোঁ আৰু কি এইটোৱে আমি কৈ মানে বিদায় লৈছোঁ আপোনালোকে থানাতো জনাইছে থানাতো জনাইছোঁ আমি থানাও আমাক এফআইআৰটো মানে সিদিনা সিহঁতে গৈ আমাক ৰাইজকে মানে গাঁওবুঢ়াকে মানে কি কয় কেছ দিছিলে তাৰপিছত কেছ দি গাঁওবুঢ়াকে কেছ দিলেতো আমাৰ ৰাইজকে চব কিবা লাগি যায় কি বোলে তেখেতে গাঁওবুঢ়াক কেছ কৰিলে কি কাৰণে কৰিছে মানে এইটো মাটিটো মানে যেনিবা আমাক মানে ৰাস্তা লাগে আৰু তাৰপিছত সি কৈছে ৰাস্তা লাগে ভালকৈ সোধক ভালকৈ আলোচনা কৰক তথাপিও আলোচনা নকৰাকৈ কিছুমান মানুহ কথা লৈ সি বস্তুটো নিজে আমি লাগিলে তহঁতকো নিদিম ময়ো নিদিম এনেকৈ কয় ৰাইজৰ এগেইনষ্টত কেছ দিছে সেইকাৰণে আমি সেই বস্তুটো বিচাৰোঁ আৰু কি আমি দিব নোৱাৰোঁ যেনিবা সেই বস্তুটো কেনেকৈ হ'ব লাগে কেনেকৈ হ'ব নালাগে এইটো আমাৰ নিজৰ কিবা আৰু কি ৰাইজক মিলি জুলি আমি আলোচনা কৰি সেই বস্তুটো কামটো কৰি যাম বুলি আগবাঢ়িছোঁ আৰু